मैखुन आबाद मावनो आरो मैखुन फालांगि खालामनो गोसो गुदुं नोंथांमोननिसिम मोनसे खौरां लानानै फैदों। मानसिफोरनि गोथाव ओंख्रि होनना बुङोब्ला मैखुनखौबो जों बुंनांगोन। ओरैनो मोननायनि अनगायैबो आथिखालाव सुबुंफोरा मैखुनखौ गाव गावनो बानायनानैबो जानो हमसै। न'आव जानायजों लोगोसे गोबाङानो मैखुनखौ बानायनानै मैखुननि फालांगिबो खालामसै। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल मावजि जरायाव सासे फालांगिरिया गोबां मैखुन बानायगासिनो। मैखुन बानायनायजों लोगोसे मैखुनखौ गुबुनाव फानहरनाय आरो मैखुन बेगरखौबो फानहरनायजों जिउ खुंनो हादों बे फालांगिरिया। बे फालांगिरिनि मुङानो जाबाय बेनेडिक्ट मोसाहारि। जुदि नोंथाङाबो मैखुननि फालांगि एबा मैखुन बानायनो गोसो गुदुं जादोंब्ला बेनेडिक्ट मोसाहारिजों थोंजोङै 709973396000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन आरो मैखुन बेगरखौ लायनो हागोन। मैखुन आबाद मावनो आरो मैखुन फालांगि खालामनो गोसो गुदुं नोंथांमोननिसिम मोनसे खौरां लानानै फैदों। मानसिफोरनि गोथाव ओंख्रि होनना बुङोब्ला मैखुनखौबो जों बुंनांगोन। ओरैनो मोननायनि अनगायैबो आथिखालाव सुबुंफोरा मैखुनखौ गाव गावनो बानायनानैबो जानो हमसै। न'आव जानायजों लोगोसे गोबाङानो मैखुनखौ बानायनानै मैखुननि फालांगिबो खालामसै। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल मावजि जरायाव सासे फालांगिरिया गोबां मैखुन बानायगासिनो। मैखुन बानायनायजों लोगोसे मैखुनखौ गुबुनाव फानहरनाय आरो मैखुन बेगरखौबो फानहरनायजों जिउ खुंनो हादों बे फालांगिरिया। बे फालांगिरिनि मुङानो जाबाय बेनेडिक्ट मोसाहारि। जुदि नोंथाङाबो मैखुननि फालांगि एबा मैखुन बानायनो गोसो गुदुं जादोंब्ला बेनेडिक्ट मोसाहारिजों थोंजोङै 709973396000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन आरो मैखुन बेगरखौ लायनो हागोन। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।